सालतामरमै गोमाजाक 15 बছर उमरनि सायन देबरमा मुंगै खरकजा सिख्ला कक्टमानि बिसिन्थि सावैमानखा हेजामारा आरटी ब्लकनि बिसिङाव क्लायनाय रामशंकर बिसिनि माटिया गामियाव दंनाय टाकुक जितेन देबरमा जिरायनि सिमिनो नायकलै परिरुयै तुबुमानि अ सिख्ला सायन देबरमानो नुखुंगो सुगिया उमानि बागै लाइट थांनाय 4-3-2024 सालमारिनि सिमी नकनि अंखरै थांमानि ताबुकबो नगो सकबायाखौ आबुनि बागै बेलायनो वान माहाबजाक बिनि यं जितेन देबरमा पाइथागो हासेन लुक्रकनि थानि अमनो कयमुं नारखा जे अत जराय सायन देबरमानो नुगै तंगेरक ककदुबाय गोरोंगै सुबासु ख्लायदि हनै ककदुब नाम्बार 6009885780